गाखोनो मारै लाइन जानांगौ थैगोनसोहाय It's too much right आं नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट खोथा खोन्थानो आरोना या नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट खोथा खोन्थानो आरोना बे हादराव माने मा होनो काटार गभर्नमेन्टआ ओरैबायदि मोजां आरोना गुबुन हादराव बिदि नंगौना नङा आं मिथिया magandang hapon Joblin say खुलुमबाय welcome back Rosita Champramarini I couldn't say my surname say welcome back to Rosita Champramarini channel Welcome back to Rosita Champramarini channel बयखौबो बरायबाय नोंथांमोनखौ दिनैहाय आंजों दंफैयो जबलिन नोंथांमोना सिनायदों इखौ आगोलावबो नुबाय नायखौ स' बिथांजों आंजोंहाय फैदों मोनसे कैथलिक चार्च मा होनो आवर लेडि अफ द रसारि चार्च काटारनि बिराद फेमास आरो ओमफ्राय मेट्र' स्टेशन बिराद मोजां बाथ्राया बेनो जे बेवहाय गिर्जायाव फैनो थाखायबो गारि प्रभाइड खालामो आरोना काटार गभर्नमेन्टआ मेट्र' स्टेशननिफ्राय गारिजों फैबाय आरो गावसोरनो फ्रि दोनफैयो दायो जागोन 5:30निफ्राय गिर्जा दा 5टा जाबाय एक्जेक्ट ओमफ्राय नायनो हागोन दासिमबो सान्दुंखौ 5टा जाबाबो जों सान हाबो ना हाबा नोंथांमोना आंनो खोन्थाहरनो हागोन बेयाव नै जोंनि साना दासिमबो बिराद गोजौआवनो दं जबि हाउ आर इउ Good जबलिनजों आंजोंहाय फैबाय आरोना चार्चआव we have 30 minutes Joblin we still have 30 minutes let's go to that candle oh my god it's very hot Birat landang. In your country also like this? The church of the style of the church is like this? different style but It's not, but for us it's not like this. It's look like same like meeting hall. yeah For us we should have design on the top Yeah, like this. yeah. Yeah. But here it doesn't look like church, but from inside it's good. बेयावहाय गिर्जाबो मिटिं हलफोर बायदि लुयो आरोना ओमफ्राय खिन्थु सिङावहाय मोजां नोंथांमोना बहुत बार नुबाय दायो जोङो प्रे खालामगोन मादार मेरिनावहाय बिथिंहाय बहुत मानसिफोर प्रे खालामगासिनो केन्डेल सावनानै आगोलबो देखायबाय नोंथांमोनाव बेयावहाय माने नोंनि थांखिफोरखौहाय इयाव केन्डेल सावनानै गथायना गालांनो हायो आरोना स' बेयाव फैबाय जबलिनाबो लाइनाव थाबायबाय प्रे खालामनो थाखायहाय What you gonna pray for me, Joblin? I will pray for you inside but you want to attend the mass right? Yeah. Look at this, so pretty. I normally just go inside this one so I will go there also because it's not 5:30 still. where Let's do it first here or later. Yeah, it's very hot, right? सिङाव हाबहैनोसै बिराद गरम बेयाव जों दायो उनाव फैफिनगोन मादार मेरिनावहाय because it's very but hot. we cannot make you cannot do like that Yeah, I know. I'll not do just it. finish it So दायो जोङो सिङाव हाबहैनोसै प्रेयार सार्भिस रुमावहाय फिसा प्रेयार दं स्पेसियेल प्रेयार खालामग्रा रुम बेयाव हाबहैनानैहाय सिङावथ' देखायनो हाया भिडिअ थेवबो माने आङो मास टाइमावहाय गिर्जा जानाय टाइमावहाय नायनोसै बयबो ख्रिस्टियानफोर दंबाबो माने बहुत बयनिबो बेलेग बेलेग थायो आरोना रुल्सफोरा ओमफ्राय जोंनि केथलिकफोरनिया माबायदि जायो प्रेयार सार्भिस बा जोंनि मिसाबुलिया माबायदि जायो बेखौ आं देखायनोसै एसे ना थुदो होमबा सिङाव हाबहैनोसै जबलिन बिराद बुरजा मानसिफोर Yeah, why he didn't stop there? He's supposed to stop here. It's very far. 5टा जाबाय सान्दुंखौ नायनो हागोन दाबो जोंना साना 5टायावबो एथबां सान्दुं जायो बहुत गोबावनि उनावहाय फैदों आरोना गिर्जायाव बिथिं अल मानसिफोर फैदों बिसोरबो सब गिर्जायाव फैदों आरोना गिर्जानि दरखङाव हाबनोसै सिकिउरिटि चेक जानोसै बेनि उनाव सिङावहाय लोगो मोनहैफिनगोन नोंथांमोनजों Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen.
जोंनि गिर्जाया नै इदिसो It's too crowded, Jovi. Hi, Jovi. Hi, Jovi. Magadang? Huh? Gabi, right? Yes. Magandang gabi. Good evening होननाय जायोनो इसनि फिलिपिनो भाषानि magandang gabi. Jovi, say in my language. Gazan. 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 Belasi. Belasi. Gazan Belasi. Magandang gabi. Ayu, birat crowd नै मानसिफ्रा नै. ओरैबायदि भिर. Jovi. Eko सिनायदों डेन्जार मोसायोना इयो दाखालि मोसानाया. हाय लोगो. Hi, you dance right? Logo, hi. जि मोसायो नामा इयो बे मेथाइखौ? It's really hot, Jovi. Yeah, it's exit. ओरैबायदि गरम आरो भिरहाय थैगोन. There is some birds, you know, so cute. इयाव दाउसिनफ्रा दंजोबो नै. Did you see this thing? This thing. लाइन जाजोब्बाय केन्डेल सावनो थाखाय आं सावनानै फैबाय. बेयाव आइटा मारियानावहाय मानसिफ्रा जा बियो बेखौ जाफुङो होनो आरो ओमफ्राय ओंखायनो सावनो बिफैबाय आरो बुंजोबखायो लाइन जाजोब्बाय नै मानसिफ्रा केन्डेल सावनो थाखाय जों फार्स्ट फैनायखाय सावग'नो हाबाय आरो ना नै बेबो गिर्जा नाथाय मिन्थिया आरो बे केथलिकफोरनि गिर्जा नङा आरो ना बेलेग ख्रिस्टियानफोरनि गिर्जा I don't know what is this बे सिङावनो बहुत रोखोमनि ख्रिस्टियानफोरनि गिर्जा दङ बेलेग ख्रिस्टियानफोरनि ओरैबायदि मानसि आरो ना नायदो फुंनिफ्रायनो गिर्जाया जायो गिर्जायाव फैनो थाखायबो फ्रि गारि सार्भिस खालामना होदों आरो ना गिर्जायाव थांनो थाखाय मेट्र'सिमहालागै थांनाय फैनाय गुबुन हादरावथ' बिदि जागौना जायामोन मिथिया नाथाय आं बेयाव बिराद मोजां मोनदों आरो बेखौ नुनानै गोबां मानसिफोर गिर्जायाव फैयो नै ओमफ्राय थांनो फैनो थाखाय नै बेफोरबायदि मेट्र'नि गिदिर गारिफोरखौहाय फ्रि होना होदों आरो ओमफ्राय जोंनि गारिया थांबाय बुंनानै थांबाय दायो जोङो जोंनि गारिया थांबाय दायो जोङो नेनोसै नेक्स्ट बासखौ मोनोना मोना नायनोसै एकदम फुल Jovelyn this many people are waiting for the bus so we will not get this time also offloading They even in the queue. oh no bus गाखोनोबो लाइन जानांगौ let me show them how it's looking like where is that मारै लाइन जानांगौ बास गाखोनो थाखाय बैयावबो गोदान मोनसे गिर्जा लुगासिनो मिथिया ओमफ्राय जों नै बास गाखोनो थाखाय मारै लाइन जानांगौ माने ओरैबायदि गोलाव लाइन जानांसिगोन आरो this is the good place see Yeah, the lights. so जों फाइनालि मेट्र' स्टेशनाव सफैफिनबाय आरो ना रिलिजियास कमप्लेक्स होनो बेखौहाय बेयावनो मोनफ्रोमबो धोरोमनि मोनफ्रोमबो रोखोमनि ख्रिस्टियानफोरनि गिर्जा दङ आरो बेयाव थांनानै फैबाय जबलिनजों जों दैलि सानफ्रोमबो टाइम टु टाइम मेट्र' स्टेशनाव फैदो बेयाव फैनानै बिनिफ्रायनो गिर्जायाव थांनो थाखायहाय गारि मोनो आरो Jovi, how you feeling the hottest day माने हबजोब्बाय आरो गरमाना खर'आनो साजोब्बाय yeah even me because of the hot गरमनि थाखायनो खर'आ साजोब्बाय आरो दुंहाव मोनजोब्बाय It's not pretty there. Should we go in there? yeah it's sweating inside सिङाव गरमजोबो आरो ना ओमफ्राय खानाया बोरैबा जाजोबो लाना चलो Jovi चलो बोलो सब्सक्राइब खालाम Let's take a selfie. हारसिंसो दिनै रसिताया ओमफ्राय बेयाव दंफैसै जोंनि बासआ टाइम टु टाइम फैबाय थायो माने टाइमजों गावबागाव होसोनो रोंनांगौ आरो ना बिराद गरम जाबाय सिङाव हाबनानै थानोसै बास सिङाव दायो 10 मिनिटनि उनाव ओंखारलांनोसै थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच एभरिवान दायो आं आलवाख्रा मेट्र' स्टेशनाव दं आरो ना मोनफैबाय मेट्र' स्टेशनाव ओमफ्राय जोंनि एक'मडेसननि बासआ बैयाव दंफैसै नै मोनथिंहाय थांनोसै दा 2-3 मिनिटसनि उनावसो माने बेयाव बेनो सेफटि आरो ना हिन्जावफोरनि थाखाय जेरावबो गारिफ्रा फ्रि आरो जेरावबो माने दा आं गिर्जायावबो थांना फैबाय फ्रि गारिजों मेट्र' कार्ड थानांगौ आरो ओमफ्राय दा न'आव थांसै गरमनि थाखायनो खर'आ सायो ओरैबायदि गरम जायो आरो ना माने दासिमबो हो गया थेंक इउ
हाबहैनोसै दायो आङो बास सिङावहाय थेंक इउ सो माच एभरिवान आइ होप नोंथांमोना एसेबाबो इनफरमेसन मोनबाय दायो जोंनि बेनोसै गारिफ्रा न'आव थांनायनि गारिफ्रा आरोना स' दोननोसै नोंथांमोना माबोरै दङ गरम सरम बेयावथ' हाखाला गरमा एकदम खर' साजोब्बाय गरमनि थाखायनो आरोना नै जोंना एसिया बिदिसो इयावसो जों एडजास्ट खालामनांगौ दासो जादों बेयाव एडजास्ट खालामनांगौ बाय बाय वालर बाय चलो बाय टेक केयार